Hi YouTube, betul salam umum pun jangan. Come to the point. Actually, ang RB film production houses ni pemane mence community post mendang jera hai serba sasia biko hai mane mence website ni fai novicore.com website ni pemane jeni bahai copyright claim mari tan. Okay. Are bisang ki revenue for dong. Okay. Ji RB film production am mane biko mane jeni ba gauni hoi mane khamban lane bedi jai bai. Man ba copyright claim khalam ba mane jeni ba फैसाफ्रा बिसां अर्निंग फैयो यूट्यूबनिफ्राय जि यूट्यूब भिडिअनिफ्राय ओके बेनिया माने थांजोबो सो आं फंनैसो खोथा बुंगोन बारा बुंनोबो गोसो गैया ओके लाइक जाय कपिराइट क्लेम मारिदों बे चेनेलनि मुङा जाहैबाय नायान बरगयारि टपिक एक्चुअली मा होनबावनोब्रा आजिखालि रियेल लाइफआवसो खोनादोंमोन कि बर'फ्रा जेनेबा थगाय थसि खालामनानै एबा जोंनि बर'फ्रा थगाय थसि खालामनानै फैसा जायो होननानै But दायो माने इन्टारनेटआवबो फैबाय फेक कपिराइट क्लेम मारिनानै माने जेनेबा मालायनि रेभिनिउखौ अर्निंखौ माने जेनेबाहाय दिहुननो आं नायान बरगयारिनाव फंनैसोल' खोथा बुंनो गोसो कि नाय ब्र ओके एबा ब्र'आनो जा आई डोन्ट नो योर एज बाय द वे बाट स्टिल आं फंनैसो खोथाल' बुंनो गोसो यार प्लिज सिखाव दाखाव यार एटलिस्ट नों क्रिएट खालामाखै बा प्लिज क्लेम खालामलाबायना मोजां जायाखै कपिराइट क्लेम मारने बिराद गाज्रि जादों मानो होनबा नाय आरो बे फिल्म प्रडाक्शन हाउसआ माने जेनेबा बाजेट मोनसे बानायगोन फर एग्जाम्पल लाइक मोनसे भिडिअआवहाय मेबि 2L 3L मेबि इभेन 5L हु नोस मानो होनबा बिसोरनि प्रडाक्शनखौ नायोबाथ' बिराद इदि थांगोन बायदि अके द्याट्स द रिजन आरो बिसोरनि खस्थ' एफा खस्थ' मावनायखौ लाइक आरो बे फिल्म प्रडाक्शननि जि दङ बे अर्निं खालामो राइट अर्निं खालामो बिनिफ्राय एसे एनैल' बारा एसे मोना खोमा बाट स्टिल देन ओके जि भिडिअ जि खस्थ' खालामबाय जि मिउजिक भिडिअ एफाग्राब खस्थ' खालामबाय आरो बिनि फिथाइखौ मोनाबा जायबाबो रागा जोंखागोन स' ओंखायनो लुबैयो नायन बरगयारि एक्चुअलि प्लिज कपिराइट क्लेम मारना हायोबा नों टेकडाउन खालामदो बेफोरखौहाय कपिराइट क्लेमखौ माने लाफिन सासे बर' जानानै बिदि खालामनाया मोजां जायाखै आं बिदिल' होनो हागोन आं बारा इसिमबो थानानै माने दम समथ' बोरै होनो हानो राइट बाट बिसांनि पर्सपेक्टिभ दं माने बेखौ आं शेयार खालामबाय नोंनि सायावहाय एबा जि नायान बरगयारि बिनि सायावहाय आं शेयार खालामबाय आरो नाय मालायफ्रा एफा खस्थ' खालामो ना एटलिस्ट बिसिनि खस्थ'खौ नाय नङाबा इदिसो जाहैबायना दायो मोनसे सल' दंना अमाया बिराद खस्थ' हालौबाय एबा उरनानै माने जेनेबा फिल्डआव माने खालामबाय दे उरबाय दे ओमफ्राय बिनि उनाव सैमाया माने खालि आगानल' होलांबाय बिदिसो जाहैसिगोन आं जास्ट रिक्वेस्ट खालामो नायान बरगयारिखौ प्लिज यार एटलिस्ट डोन्ट डु दिस इट्स रियेल ट्रेस्टिं ओके रियेल लाइफआव जायो आं मानियो थगाय थसि खालामनानै फैसा जायैखौबो आं मिथियो बाट इउटुबावथ' इदि खालामनाङाब्रा मालायनि खस्थ' मावनायखौ मालायनि एफाग्राब फैसा गारनायखौ मा होनबावनोब्रा मानसिफोरखौलाय आरो बिदिनो गोजासैखाबा अके स' बिसिमल'सै आं जास्ट आंनि पार्सपेक्टिभ शेयार खालामबायहाय आं मा फिल खालामदों बे पार्टिकुलार कमेन्टि पस्टखौ नुनानैहाय आरो आंथ' दासान्दि गैथ'वा इउटुबावहाय बाट आल काम बेक सन डन्ट वरि अबाउट दैट आं फैगासिनोखा मोननै मोनथामसो भिडिअ लाबोयो इन 1 week 2 weeksआवहाय जेनथेन जेरैखिजा स' बे आंनि पार्सपेक्टिभल' आं नयनखौ रिक्वेस्ट खालामो आं रिक्वेस्टल' खालामनो हागोन दा बेखौहाय दम समथ' होनो हाखाया राइट बाट आं रिक्वेस्टल' खालामगोन मानो होनबा आं दासिम बिराद इउटुबाव दंमोन आरो दाख्लैनिफ्राय आं दंमोन आं नायबाय थादोंमोन एन्ड आइ वाज लाइक बिराद मानसिफ्रा थिखाङाखै स' निउसावल' थिखांदों स' फर दा रिजन आं दिनै भिडिअखौ बानायबाय लेट जादों आं मानियो but still I'm on it. So love you all and peace out.